क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरि बाथौ थानसालिनि मोनसे भिडिअ'आ ससियेल मिडियायाव गोसारनाय जाथायखौ लानानै सेरफांगुरि रामफलबिल दखला दुलाराय गुदि बाथौ थानसालिनिफ्राय रोखा फोरमायो। दुलाराय गुदि बाथौ आफादनि गाहाय नेहाथारि सोरां ब्रह्म बिथाङा लोगोसे माखासे खौरां बिजोङाव गोसारनाय जाथाया नंखाय, मानोना बाथौ थानसालिनि जाथायजों बाथौ धोरोमा जेबो सोमोन्दो गैया होननानैबो रोखायै फोरमायबावो। सेरफांगुरि रामफलबिल बेबसाइ समितिनि नेहाथारि तपन साहा बिथाङा। दा 17 तारिख मोनानि थिग 8टासो बाजि थारमानि जेबादि दा भाइरेल जागासिनो दं नैबे रामफलबिल आन्चलिक दुलाराय गुदि बाथौ आफादनि थानसालि सेरफांगुरियाव थानाय बेवहाय थारमानि बिराद गाज्रि सिनारि भाइरेल जानाय माने नुबाय थादों। बियो घटनाया आसलते ओरैबादि बे बेबसाइ समितिनि गेजेरजोंनो बा सेरफांगुरियाव थानाय बेबसाइनि गेजेरावनो एसे दाङाबाजि मबेबा खोथाखौ लानानै थरख' बिथरख' जालायदोंमोन जाहैदों। दा बेनिफ्राय बेखौ लानानैनो नैबे समाधान खालामलायनो होननानै जोंनि रामफलबिल आन्चलिक दुलाराय गुदि बाथौ आफादनि थानसालि सेरफांगुरियाव थानाय बेवहाय मिटिं जिरायनो होननानै जायगाखौ बिनाय जादोंमोन आरो ओमफ्राय जायगाखौबो होनाय जाबाय आफादनि मानसिफ्रा सेक्रेटारि प्रेसिडेन्टजों रायज्लायनानै। आरो बिनि अनगायैबो आगोलावनो बिभिन्न संगठनफोर बियोब्ला जों बे जायगाखौ होनाय जाखायो आरो जेबो थाइसेबो रेभिनिउ कालेक्सन लायालासेनो मिलाप्रिटानि गेजेरजों जों बे जायगाखौ हगारनानै होखायो। थिग बेबादिनो बे दावरावखौ लानानै गावसोर नांलायनाय खमलायनायखौ लानानै समाधान खालामलायनो जों बाथौ थानसालियाव एसे जिरायनो समाधान खालामलायनो होननानै लादोंमोन जाहैदों। मिटिङाबो जिरायै जिरायै जोबनाय लामायाव फैबाय। थिग बे समावनो मोननै पार्टिजों बोरैबा बुलायलायनाय जादों आरो दा बे बुलायलायनायाव नैबे बाथौ थानसालियाव थानाय माखासे सम्पतिफोर बुंनो थाङोबा चेयार टेबोल बेफोरखौ नस्थ' खालामनाय जादों। दा जोंना बेल'नो बुंनांगौआ, जोंहा जेबो बेवहाय आसलते बारा बुंनांगौ गैया होनबाबो बुंनांगोन। मारैयाव बेयो मोनसे बाथौ थानसालिया जाहैबाय बर'फोरनि मोनसे गोथार धोरोम आरो पबित्र स्थान जायगा। दा बेवहाय बेबादि नांलायनानै खमलायनानै भाइराल जानाया जोंनि थाखाय खुब दुर्भाग्यजनक जादों। मानो होननानै बुङोब्ला ओरैबादि गोसारबाय जे सेरफांगुरियाव थानाय बाथौ थानसालिनि कत्रिपक्ष सालायगिरि आफाद संगठनजों बे ओनसोलनि गुबुन गुबुन जाथि गस्थिफ्रा माबा मोनसे दावराव जालायलायनानै बुख्रुबजोब्बायनो सेरफांगुरिनियाव बाथौ थानसालिखौ बुख्रुबजोब्बाय जाहैदों। बेबादि मोनसे भाइराल थांदों आरो दा आं नंखायनो दिनै मिडियानि गेजेरजों नोंथांमोननो स्पष्ट क्लियारिफिकेसन खालामनो लुबैनाया बेनो, बेवहाय आफादजों जेबो जायाखै। खालि आफादा बेहाय थान दङ हिसाबै मोनसे कमिउनिटि हल जिरायग्राबो दङ हिसाबै बेवहाय जायगा दङखाय बिथांमोनहा बिदों, आफादनिफ्राय बेखौ होनायबो जादों आरो दा बे हिसाबै जोंजों जेबो जायाखैखौ आं दिनै गासैबो जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफाद बा गासै बाथौ सिबियारि धर्मालम्बी गासैबो बिथांमोननिसिम आं बेखौनो क्लियार खालामहरबाय जे बाथौ सिबियारिफोर बा आफादनि दैदेनगिरिफोरजों जेबो जायाखै। गावसोरनि गेजेरावनो बियो नांलाय खमलाय जानानै खालि जोंनि जायगाखौल' बिदोंमोन। नांलायनानै थरख' बिथरख' जानानै बे चेयार टेबोलखौ बुख्रुबनाय जादों। दा बेवहाय जोंनि जायगायाव जानाय हिसाबै दा जोंनि आफादजों माबा मोनसे जाबाय निस्सय बिदि नंनानै बिराद मानसिफ्रा सोंहरलायगासिनो दं आरो दा आं बेखौनो क्लियार खालामनानै होनाय जाबाय। आफादजों बा ओनसोलनि रायजो राजाया जेबो जायाखै। बियो जाहैबाय बेबसाइ सन्था बा ट्रेड इउनियन सेरफांगुरिनि, बिसोरनो समाधान खालामलायनो होननानै बे जायगाखौ बिनाय जादोंमोन आरो बेयो जाहैबाय जों ओनसोलाव गोजोन खौसेथिखौ लुबैयो हिसाबै थाना प्रसासनाबो मोनथिनाय हिसाबै थांबाय खाथिनि हिसाबै जोंखौ गासैखौबो बे बाथौ थानसालिनि सालायगिरि आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो लेंहरबाय आरो फारनै जाय नांलायदों
बुलायदों दावराव दावसि जादों बे बिथांमोनखौबो फारनैखौबो लेंहरनानै ज' रायलायलायनानै मोनसे समाधानाव फैलायलायनांगौ होननानै ओनसोलाव गोजोन खौसेथि फैलायनांगौ होननानै दिनैनि थारिखआव बेखिनिसिम जादों आरो डिसिसन। दा मथेथे ओरैबादि जादों बेवहाय जोंनि डिसिसन थानाजों एडमिनिस्ट्रेसन लाइनजों जेरैबायदि रायलायदों बे दावराव जानाय मोननै ग्रुप ओमफ्राय जोंनि बाथौ थानसालिनि दैदेनगिरिफोर जयै रायलायलायनानै डिसिसना बेनो जे बेवहाय जेसेबां चेयार टेबोल खय खथि जादों बेखौ होफिननांगौ आरो मोनसेया जाहैबाय दादि भाइराल फुरा जाबाय बुख्रुबजोबजाबायनो रामफलबिल आन्सलिक दुलाराय गुदि बाथौ आफादनि थानसालिनि सेरफांगुरियाव थानाया बुख्रुबजोबजाबाय माबा हाय खाजिया जादोंनो बे जिनिसा गोसारलाजोब्बाय बेखौ स्पस्त' खालामनानै होनांगौ होननानै जोंबो नारसिनबाय आरो प्रसासनाबो नारसिनबाय बै बुलायग्राफ्रा दावराव जाग्राफ्रा जाहाथे क्षमा बियो बेखौ दिनै सावरायनायाव दा एडमिनिस्ट्रेसननि गेजेरजों थानाजों रायलायलायनानै क्षमा बिनांगौ होननानै जों बुंनाय जाबाय आरो बिथांमोनहा बिसिगोनबो निस्सय।